my live stream. फैदोना अनजालि आंनि खाथियाव रानसाव गोसोखौ सुग्लायहोफैदो Hi, hello, hello. Kingston, hello. You good? Good, good. I'm good. How are you? You are from? Mm-hmm.
guys, please comment, like, please support me, my live stream. Please comment guys. जितना भी देख रहा है पूरा आदमी लाइक करो, कमेंट करो, शेयर कर दीजिए। 1K सब्सक्राइब कर दीजिए। Bye, I have to go sleep. Okay, no problem. Repeat kabeli. First run. Drop on. No, so 99. फैदोना अनजालि आंनि खाथियाव रानस्राव गोसोखौ सुग्लायहोफैदो ला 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 ला। सारा हिमालय हाजोनि बरफनि बिखायाव नुफा माफा खुवा खुदों गया गरम mat bala. हाबाय गोसो थोनाय नागिरनायाव मेंथारबाय आं गैया गोसो थोनाय खनसारब्लाबो माखासेखौ आं बे संसारा माबोरै मोनदों सना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों सांगुलेङाव बेरायहैनायखौ सना
नोंजों आंजों सानगुलेंआव बेरायहैनायखौ बुंगोन फैया लाइकल' मोननै जानानै थाबाय शेयार होखो लाइकखौबा लाइक होदों आरो सारा हिमालय हाजोनि बरफनि बिखायाव ला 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 बेनो नामा सना सांगुलेङा बेनो नामा सना सांगुलेङा माबोरै मोनदों सना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों सांगुलेङाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेङाव दसथा 11तासिम होगोन आं 11तासिम दानो सिरि थानो होनबासो कमेन्ट होफैलाबायो मानसि गैयाबासो कमेन्ट होफैयो
like done होनदों आरोना मिसु hello like done thank you मा खालामदोंलै बारा टाइम गैयालै आंहा दाना लाइफ साइफ बेरायलाबाय थानोबो ओंखायनो दसे होज्रांलाबायदों आरो आं अफिसाव फैबायनो दे जेबो नङा दे जागोन थेंक इउ बेनो धन्यबाद बेखिनियानो धन्यबादखौबो नायलांदो ओरैसो टिना दैमारि नोंबो नायदों टिना दैमारि मा खालामदों हाय हाय टिना दैमारि नायसनदोंना नोंबो कमेन्ट खालामलाय मिनिनाय इम'जि हरलाय टिना मिसि नोंखौ होनाखै आं बै टिना दैमारिखौसो होनदां आंनि एक्ट्रिस सारा हिमालय हाजोनि बरफनि बिखाया अन दं अके जागोन दे थेंक इउ मा ओंख्रि जालांखोलै सुमि बाजै माबोरै मोनदों सना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों सांगुलेंआव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेंआव बेरायहैनायखौ सारा हिमाल ग्लासाव टप टप खननै थुना होलाय टिना दैमारि डार्लिं ओरै खननै थुना हो जाहाम बिलाइ ओरै ग्लासाव टेक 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 ओरै थुना हो थाब थाबनो ओरै खननै थु दाबायनायनि आंनाव बाय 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 बाय